हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोना दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों मिथिखाबो जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' लोगोफोर, भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। एक्सुवेलि लोगोफोर, बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेला आगोमा रुवाथिनि इपस 16 भिडिअखौबो रिलिज होना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, जाय जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे भिडिअखौ नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर, जा बेबायदिनो माखासे फैनो गोनां इपसफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअखौ थाबैनो रिलिज होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।